साननैसो सिगां निउसाव मोनसे रादाब ओंखारदों। অসমত স্থাপন হ'ব ইণ্ডিয়ান ইনষ্টিটিউট অফ মেনেজमेन्ट। आसामाव गुवाहाटीआव IIM गायसनगोन। बेनि थाखाय पार्लियामेन्टआव बिल लाबोदों मिरु सरकारा। गोबां गेदेमा सुबुं दैदेनगिरिफोरा IIM गायसननो नागिरनायखौ बरायदों आरो बाख्नायदों। नोंथांमोना मिथिगौना बे IIM आ मा? मानि थाखाय गोनां? बेजों फरायसाफोरा मा मुलाम्फा जागोन? दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन IIM नि सोमोन्दै। IIM जेराव भारतनि गोबां फरायसाफोरा फरायनायनि सिमां नुयो, बे IIM आव फरायनानै गिदिर बिजनेसमेन CEO बायदि जानायनि थांखि लायो। IIM थामहिनबा इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेनेजमेन्टखौ MBA कर्स लानायनि टप कलेजेस होननानै बुंनो हायो। थामहिनबा IIM इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेनेजमेन्टआव MBA कर्स, मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्सखौ होनाय जायो एबा लानो हायो। भारतनि गोबां गिदिर बिजनेसमेन, कम्पानिनि अनार, गिदिर कम्पानि बायदिनि CEOफोरा बिथांमोना बांसिनानो MBA फरायनाय आरो बिथांमोना बे IIM निफ्रायनो सोलोंथाइ लानाय MBA कर्सआव। भारताव गासै गं 21 IIM दं। गुवाहाटीआव IIM खौ गायसनोब्ला भारताव गासै IIM आ जागोन गं 22। बेफोर इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेनेजमेन्टआव मेनेजमेन्ट आयदायाव एबा बिजनेस एडमिनिस्ट्रेशन आयदायाव पोस्ट ग्रेजुवेट एबा मास्टार डिग्री आरो PhD लानो हायो। खायसे IIM आव 5 बोसोर इन्टिग्रेटेड कर्स लानो हायो। 12 थाखो पास जाखांनायनि उनाव BBA प्लास MBA। BBA मीन्स बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन आरो MBA मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन 5 बोसोर इन्टिग्रेटेड कर्सखौ लानो हायो। IIM बायदि टप इन्स्टिट्युटफोराव फरायनायनि सिमांखौ बयबो नुयो, नाथाय बेयाव एडमिसन मोननाया गोरलै नङा। जोंनि ओनसोलाव थानाय कलेजफोराव गोसोब्लानो एडमिसन लानानै फरायनाय बायदि IIM आव एडमिसन लानानै फरायनो हाया। बेनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम होनांगौ। IIM आव MBA कर्स एबा एडमिसन मोननो थाखाय सासे फरायसाया केट एग्जाम, कमन एडमिसन टेस्ट आनजाद होनो नांगोन आरो पास जानो नांगोन। IIM आव MBA फरायनो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमाव ग्रेजुएसन पास जानाय जानांगोन आरो ग्रेजुएसनाव प्राय 50% नम्बर मोननानै पास जानो नांगोन। IIM आव MBA एडमिसननि सेलेक्शन प्रसेसनि बाथ्रा बुङोब्ला गिबियाव केट आनजाद पास जानाय बिजाथिफोरखौ पार्सनेल इन्टारभिउ लानाय जायो। पार्सनेल इन्टारभिउ पास जायोब्ला बिजाथिनि एकाडेमिक पारफर्मेन्सखौ नायनाय जायो। बेनि उनावसो सासे फरायसा एबा बिजाथिया IIM आव एडमिसन मोननो हायो। जायफोर फरायसाफोरा 12 थाखो पास जानायनि उनावनो थोंजोङै इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेनेजमेन्ट भारतनि बे टप इन्स्टिट्युटआव फरायनो गोसो, बिथांमोना IPM एबा इन्टिग्रेटेड प्रग्राम इन मेनेजमेन्टआव एडमिसन लानो नांगोन। इन्टिग्रेटेड मेनेजमेन्ट प्रग्राम बेयो 5 बोसोरनि। बेयाव BBA प्लास MBA कर्सखौ मोननो हागोन। थामहिनबा बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन आरो मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन बे कर्सखौ मोननो हागोन। 3 बोसोर बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन आरो 2 बोसोर मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन, गासै 5 बोसोर। बेयाव एडमिसन मोननो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय 12 थाखो पास जानाय जानांगोन आरो IIM आ खुंनाय IPMET इन्टिग्रेटेड प्रग्राम इन मेनेजमेन्ट एप्टिट्युड टेस्ट बे एन्ट्रेन्स आनजादखौ होनांगोन। अब्लासो 12 पास जानायनि उनाव बे IIM आव थोंजोङै एडमिसन लानानै फरायनो हागोन। नोंथाङा जुदि MBA आ मा, बे कर्सआ मानि थाखाय गोनां, बेखौ दासिम मोजाङै मिथियाखैब्ला डिसक्रिप्शनाव लिंक होदों, नोंथाङा थांनानै नायनो हागोन। MBA नि सोमोन्दै मोजाङै मिथिना लानो हागोन।